आङो बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय जोंहा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जे मोनसे गेदेर सिमां जे मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता आसनि, बे आसनिनि गेजेरजों सारा आसामाव दिनैहाय जायफ्रा सेल्फ हेल्प ग्रुपनि मावथि बिथांमोन दङ, दा बिथांमोननो मोनसे फर्म राननाय बे हाबाफारिखौ जोङो नैबे जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय सिललि चिरां डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव थानाय नैबे देवस्रि बिसिडिसिनि नैबे लांगोनायाव जों बे फर्म राननाय जे हाबाफारि, बे हाबाफारिखौ जोङो लानो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। जों आसा खालामो बे हाबाफारिया निस्सय जोंनि आइजो माहारिखौ गोजौ फारसे लांनायाव जोङो एसेब्लाबो सहाय मोनगोन, जों बेखौ मिजिं खालामदों। दा बेखौनो जोङो बुंनो लुबैदों, जोंनि नैबे 12 नं चिरां दुवार समष्टिनि सिङाव जोंहा सानजारां क्लास्टार लेभेल फेडारेसन, बे फेडारेसनाव गासै 615टा सेल्फ हेल्प ग्रुप दङ, गासै 37टा बिअ दङ, 7,332 जोंहा बाहाय बे सेल्फ हेल्प ग्रुपआव मावग्रा बिबानगिरिफोर दङ। आरो जोङो आसा खालामो दिनैनि नैबे फर्म जायफोर दिनैहाय लांफैदों, दा बिथांमोनहा निस्सय बे फर्मनि गेजेरजों फैबाय थानाय समाव जे आसाम सरकारा जेरैबायदि सासे जे जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपनि मावथिनो 10,000 होनायनि बाथ्रा, बे बाथ्राखौ जों दिनै नुनो मोनदों। आरो जोङो दिनै मिथिगौ जे आसामाव 39 लाख जोंहा बेबायदि आइजोफोरनो 4,000 कौटि रांखान्थि अनसुंथाइ होनायनि जे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बे हाबाफारिखौ लादों। जोङो बेखौनो बुंनांगोन जे थांनाय 2023 मायथाइनि 17 सेप्तेम्बराव आसामाव मोनसे आन्दलन जादोंमोन, अमृत वृक्ष आन्दलन। बे साफ्रोमबो मानसियानो दंफां गायनायनि जे आसाम सरकारा बिथोन होनाय लेखा, दा बिथांमोनहाबो निस्सय बे दंफांखौ गायदों। आरो आसा खालामो फैबाय थानाय समाव निस्सय बिथांमोनहा बे दंफांखौ मोजाङै जोथोन लागोन, फोथांगोन। आरो बे दंफाङा जुदि देरोबा निस्सय जोङो इनभाइरनमेन्ट, मोजां मोनसे थासारि, जोंनि बारहावाखौ जोथोन लाखिनाय, गोग्गो लाखिनाय, आरो फैबाय थानाय समाव जोङो बे दंफांनि गेजेरजों निस्सय जोङो अक्सिजेन लानानै जोङो थांनानै थानो हानाय मोनसे सुबिदाया जागोन, आं बेखौ मिजिं खालामो। आरो बेबायदिनो देग्लाय 10,000 होगोन, फैगौ बोसोराव 25,000 होगोन। बेबायदिनो साफ्रोमबो आइजोफोरनो जोङो 1 लाख बेबायदि रां मोननायनि मोनसे आसनिया जानो थांगासिनो दङ, आरो बे खामानिया जागायबाय। आरो जों मिजिं खालामो बे रांनि गेजेरजों फैबाय थानाय समाव आइजोफोरखौ मोनसे लाखपति महिला दानायनि थाखाय बेबायदि सिन्था निस्सय खालामदों। आरो बे आसनिया निस्सय मोगथां महर मोननांगोन, आरो बेखौ जाफुंसार होनांगौनि थाखाय जोंनि साफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनि बिबानगिरिफ्रा बेखौ मोजाङै मावनांगोन। आरो बेनि थाखाय आङो आसाम सरकारनि जानानै आरो आसाम सरकारनि जा गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो आं साबायखर जासिगोन। जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानव गेदेर प्रमद बर' बिथांनोबो साबायखर जासिगोन। आरो आङो साफ्रोमबो जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपनि मावथि बिथांमोनहा बेखिनि खामानिखौ आब्रुथियै मावलांनानै फैबाय थानाय समाव सासे लाखपति महिला जानो हाथों, आं बेखौ इसोरनिसिम आङो आर'ज गाबबाय। दिनैहाय फर्म राननायखौ जों नुनो मोनदों, नाथाय बेयो बेसेबां समसोनि गेजेराव मावफुंजागोन बायदि मोनो? दिनैनि गेजेराव दिनै 25 दिनैहाय जानुवारि, बे जानुवारियाव दिनै फर्म बिलाइनाय बेखिनिखौ खालामदों। आरो बाहाय जोंहा दिनै सानसेनि गेजेरावनो साफ्रोमबो बे जायफ्रा थांनाय समाव दंफां गायदोंमोन, बे दंफां गायगिरि जोंहा सेल्फ हेल्प ग्रुपनि आइडि गोनां सुबुंफ्रा दिनैहाय बे फर्मखौ सानसेनि गेजेराव लांफैनांगौ। गाबोन खिन्थु बे फर्मखौ जोङो मोननाय नङा। जायफ्रा प्रेगनेन्सि दङ, दा बिथांमोननि थाखाय राहा थागोन। आरो जायफ्रा बेमाराव गोग्लैनानै दङ, बिथांमोननि थाखाय राहा थागोन। आरो जोङो बे मास मोनसेनि गेजेरावनो नैबे जिखिनि जोंहा फर्म होबाय, बिनि गेजेराव जा ट्रेनिं जागोन, ट्रेनिं जाखांनायनि उनाव जोंनि नैबे जायफ्रा माबायदि खामानि मावनांगौ बिनि इन्सट्राक्सनखौ बिथांमोनहा निश्चय मोनगोन, आं बेखौ मिजिं खालामो। दिनैहाय जोंहा नैबे देवस्रि बिटिसिआव 3 बिअ दङ। जोंहा बाहाय जगदात्रि बिअ दङ, आरो नयन ज्योति बिअ दङ, आरो मोनसेया जोंहा समाज सुजर मोनसे बिअ दङ। गासै जोंहा नैबे देवस्रि बिटिसिआव मा होनो 54 बेबायदि जोंहा सेल्फ हेल्प ग्रुप दङ। खमसे खम बाहाय नोङो 592 बेबायदि जोंहा मावथिफोर दङ, मेम्बारफोर दङ। बिथांमोननो बेखिनिखौ जोङो राननाय जाबाय।